लोगोफोर दिनै माने मेलायाव बेरायफैबाय आरोना राजमेला फिल्डआव क'क्राझार नोंथांमोना नायलांबाय थादो एसे खेलाफोर जों मा गेलेयो ठीक ठाक ना साइड ठाक आम्ही पूरा सामर की इतिया অলপ दाबायसै ऐसा लगा मेरा मजाक नायलांदो लोगोफोर नोंथांमोना राजमेला दिनैनिफ्राय जागायबाय आरोना क'क्राझाराव राजमेला फिल्डआव आरोना दिनैनिफ्राय जागायबाय आरोना लोगोफोर बारा मानसि जाथ'वाखै दिनै फार्स्ट नालाय बिदि भिर नङैखौनो मोजां मोनो आं एक्सुवेलि मानसि भिरबा एसे नारा नाथा जायोना ओंखायनो बिदि सिम्पोलखौसो मोजां मोनो आरो आंना नोंथांमोन साउन्डखौ नायासै आरोना कपिराइट फैयो नैबेलाय गोलोम बोथोर गोजां बोथोरनि कम्बल थम्बल दंलाजोबो आरोना गिटार थिटार बायदिसिना दंजोबो आरोना नोंथांमोना गेलेना लांफैदो बेलाय दंजोबो आरोना साइकेल गिटार कम्बल लाबाय थिग थाबाय बेनिफ्राय खुलुमनो हागोन बोर बिनो हागोन आंबो गोसोजों खुलुमहरबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर मालायबो ओरैबायदि नै मादैमोना ओमफ्राय नै जों हाबा खाबाय आरोना बे बिमानिफ्राय दुरुं खाबाय आरोना फैसा 20 थाखा हरबाय आं बोरफोर मोनलाबायो खोमा ओमफ्राय नै एसे नायबाय आरोना बेखौ गथ'फोरखौ नायजोब्बाय आरोना नायलांदो रासायनिक सोलायनाय जादों आरोना फरायनो माने आं दस्रा बर'आव फरायरोंखाया आरोना माबायाव लकडाउनाव क्लास जानायसो नालाय आङो रोङा आरोना हारसा फरायनायखौ लोगोफोर लकडाउन क्लास जानाय लोगोफोर जेबो रोङा बेसेबां नाम्बार जानांगौ नाम्बार गिदिरावसो थांबाय माथो 26 Hai Sukul, has palumu eta 100 টাকার যাওয়া পরে এই হাস এটা পাইলো আরে একদম ডাঙর ইতিহাস নাম্বারের পাইলো ভাই ইতিহাস যা মই এই যে খাম ইতিয়া गेले मोनबाय दा थांसै आरोना न'आव थांसै बांद्राय गेलेजाया बांद्राय गेलेबा बिखार जायो एसेल' गेलेनांगौ 100 जों मोनबाय आरोना नै थांसै लाब जाबाय एसे न'आव थांसै आरोना दे लोगोफोर होनबा दा एसेनोसै आंना भिडिअ'आ बोरमानि मोनबाय नै लासाव गेलेदोंमोन नोङो आदानो फाननानै 350 बायदोंना आदा
ओमफ्राय नै आं दा गेलेहैनानै मासेखौ आं लाखिया दानि बेखौ लोगोफोर बेखौ 350 मोनबाय आं गेलेफिनबाय आं अननानै सिनायनाय नालाय लोगो बायदि ओंखायनो बिदा नालाय ओंखायनो हरबाय आं लोगोनो होमबा दे थांसै दे आदा बाय दे थांसै ओइ आदामोना ओंखाम ओंख्रि संखावगासिनो आं थांसै